Hi guys, welcome back to my YouTube channel Raja Break Breakआव नोंथांमोनखौ फिन खेनसे बरायबावबाय माइ बारियाव जोंनि ओमफ्राय आङो दायो माइ नायनो फैदों ओमफ्राय जोंनि माइया मोनदोंना मोनाखै ना मोनब्रेबाय गासिखौबो नायनानै थांफिनगोन न' स' आं माइ बारियाव फैबाय एक्चुअली दा माइ नायनो नागिरदों ओमफ्राय नायनानै थांसै न'आव गरमथार ओमफ्राय माइफोरखौ नायनानै थांसै आरो माइयालाय मोननो हमबाय एसे एनै अके मोननो हमबाय गाइस जोंना माइ बारियाव माइया मोननो हमबाय स' नोंथांमोनाबो नुदों जानांगौ माइया मोननो हमबाय नायलांबाय थानोसै ससे माब्रै जाना दं खर'आव मोनब्रेबाय नामा खर'निखौ आगोलाव गायनाय बैथिंजाय खर'आव आगोलाव गायनाय जादोंमोन ओमफ्राय बेखौ नायनानै फैनोसै आं अके माला मोनहैगोनलै गरमाव Ayo, harus beli. Ini dua minyak. गोसो आंनि नोंखौल' हास्थायसै मेगन आंनि नोंखौल' नोजोर लासै अनजालि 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 ओइ अनजालि ओइ अनजालि ओइ अनजालि नोंखौ नुब्लाथाय बे समायना बुहुमखौनो बावगारलांसै आंलाय नोंखौ नुब्लाथाय बे समायना मिथिंगाखौनो बावगारलांसै आंलाय नोंनि महरखौ नायै नायैनो जालांबाय आं लाहाय जावलिया नोंनि देहा सोलेरखौ आसालाय लायैनो जालांबाय आं लाहाय फागिनो गोसो आंनि नोंखौल' हास्थायसै मेगन आंनि नोंखौल' नोजोर लासै अनजालि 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 ओइ अनजालि दंग' दै लाबोनाय माइया मोननो हमबायलै गाइस माइया सप्ता खनसेसोनि उनाव हाजासिगोन स' बेयाव गरम गोलोमजोब्बायलै थांफिनांसिगोन दाना लामायाबो जिबायदि आयु हाग्रा गोजा नेक्स्ट आरो खनसे थांफिनसिगोन थ' चलो थांफिनसै बाय लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो आङो
एन्ड खालामबाय स' दा थांनोसै आङो न'आव ओमफ्राय माइ मोननायखौ खोन्थाहैनांसिगोन नङा होमबा न'आव थांनानै माबोरै जाखो माइआ सानबैसेनि उनाव हाजासिगोन एक्सुवेलि आंनि नायनाय बायदियावबाथ' मिनिमाम सानब्रै सानबा गाइस नायलाय नै गोजा गोजा जाजोबथारबाय सानब्रै सानबानि उनावनो हायोबा हाखानांसिगौ आरो माने गेजेर गेजेर अबेबा माने दै थानाय जायगायाव माबा मोनद्रायाखै आरो ना ओंखायनो माने दोनथ'नांसिगोन नङाबा बेफोरथ' माखासेयाथ' हा जाखाबायनोमोन ओमफ्राय औ गोलैनो नागिरदोंलै गाइस ओमफ्राय स' आं दायो थांनोसै मोनबायथ' आलि जिं जिंना बांसिन मोनबाय ओमफ्राय जेथिंनिखि दै गोलैयो दै थाग्रा बे जायगाथिं माने बांद्राय मोनाखै आरो एसे गोथां गोथाङैनो दंबावो बेखायनो सानथाम सानब्रैखौ नेनानै हानांसिगोन स' चलो स' आङो न' मोनफैफिनबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ एसे गोलाव जाबाय जानांगौ ओमफ्राय जानला मानला माइबारि नायनायखौ खोन्थालाबाय आं ना गोदाव सोरावनो नोंथांमोना मोनदोंबा लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालाम आरो साबस्क्राइब खालाम आंनि चेनेलखौ स' अके बाय बाय